हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू दा चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि फ्रेश गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायबावबाय दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव आं आलदा नाम होनो नागिरबाय एबारनिफ्राय बेयो जाहैबाय नोंथांनि सोंथि आरो आंनि गोरबोनि राव दा दिनैनि कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ बरायबाय दा आङो मोनफा मोननैल' पिकआप खालामबाय नोंथांमोना जायफोरनि कमेन्ट्सआ बाहाय गैया नोंथांमोना गाज्रि मोननो हानानै आं सिगां जावले जावले बुंखाबाय माखासे एखे कमेन्ट्सफोरखौ नोंथाङा आगोलनि जायगानि एपिसोड्सफोराव मेरला एखे कमेन्ट्सफोर रिप्लाय खालामनाय मोनगोन दा आं कमेन्ट्सफोरखौ रिप्लाय खालामनो आखायाव लाबाय बिराद खरा रायलायलांसै आं दा बड' गियान चेनेला सोंदों हेलो आदा राजा खुंगुर नोंथां इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनाय समाव पाब्लिक खालामना भिडिअ हगाराबा माबाफोर जागोन नामा जेबो जाया फंबाय आरो इंराजि रोङालासिनो बर' रावजों भिडिअ हगारना इउटुबार जाबा उनाव इउटुबारनि बादिब्ला लाजिनांथाव नामा बड' गियान नोंथां जेबो लाजिनांथाव नङा आंबो दासिमबो बर' रावजोंनो इउज खालामगासिनो दं ओमफ्राय जाखांफुनाय जोहोलावआ सोंदों आदालै आं सासे सिख्लाखौ जा फसायबाय ओमफ्राय बेखौ मोननो मा खालामनांगौ आदा एसे हेल्प खालामदोलै आं नोंनो मा साजेसन होबावनो नोंथां बिदिखौ नोंथाङा खायदा बोराय बाहायदो माथो खालामबावनो आरो बिदिथ'रा सोंदों आदा थांनाय बोसोराव एसएस एग्जामाव फेल जानायाव एग्जाम सेन्टारखौ बेलेगाव सोलायनो हागोन ना हाया प्लिज आर क्रिएटर नोंथाङा आं बिनि सोमोन्दै मोजां मिथिया दा नोंथांमोना सोरबा जुदि नायग्रा बिथांमोना मिथियोब्ला बै फेल जानाय मानसिफोरा दस्रा एग्जाम सेन्टारखौ सोलायनो हागोन ना हाया नोंथांमोना जुदि मिथियोब्ला गाहायाव खिन्थाहरदो ओमफ्राय इलिजार गेमिंआ सोंदों मिटआपखौ बबे जायगायाव खालामगोन आदा आंबो थांगोन इलिजार गेमिं नोंथां दा मिटआपखौ आङो 50+ 50,000नि बारा साबसक्राइबार जायोबा खालामनो सानदोंमोन ओमफ्राय दा आं बेखौ फार्स्ट गुवाहाटियाव खालामनो ना क'क्राझाराव खालामनो बिदि सानदों आं दा नोंथांमोननि डिमान्डनि सायावसो जागोन दा 50,000 साबसक्राइबार नोंथांमोना थाब खालामदो दा गुवाहाटियाव बांसिन जायो ना क'क्राझाराव बांसिन जायो दा बबेयाव बांसिन जायो आं बाहायनो मिटआपखौ खालामगोन ओमफ्राय दैमालुआ सोंदों लाइभ भिडिअ खालामदो आदा मालाबा दैमालु नोंथां आं मालाबा खालामगोन लाइभ खालामगोन ओमफ्राय नेक्स्टआव दङ बिजितगिरि मुसाहारिया सोंदों बड'लेण्डआ बर' रायजोआ माब्ला मोनगोन बिजितगिरि मुसाहारि नोंथां बेखौथ' आं मारै मिथिबावनो जायनाखि जोंनि बर'फोरनि गोबां लिडारफोर दं बिसोरसो मिथिसिगोन बिसोरनाव नोंथाङा सोंबानो जाबाय जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफोरनाव बिसोरसो बुंनो हासिगोन बेखौ ओमफ्राय इडुकेसन एरिनाना सोंदों आदा आं इडुकेसननि बागै भिडिअ आपल'ड खालामनो सानदों मानि सायाव खालामग्रोनाया साबसिन जागोन इडुकेसन एरिना नोंथां इडुकेसन चेनेल खालामनायाथ' जोबोद मोजांनि खोथा नाथाय नों जाबायदि एक्सपेक्ट खालामदोंना बेबायदि नोङो भिउस फैनो हानाय नङा इडुकेसन चेनेलजों ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय ना जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां अभार स्मार्ट मानसिफोर दङ ओमफ्राय दा बैफोरनि कमेन्ट्सफोरखौ फैयोबा बिखायाव नांनानै मोनजोबगोन आरो ओमफ्राय नों बिदिखौ सानोबा खालामनानै बागोन आरो ओमफ्राय बांसिनानो अभार स्मार्ट गोजाखाना बिदि इडुकेसनेल चेनेलनि गोनांथियानो गैयै बायदि जानासो दं जोंनि गेजेराव मानसिफ्रानो अभार स्मार्ट नों माबा मोनसे इडुकेसनेलनि चेनेल खालामबा मानसिफ्रा नोंखौ मा बेसेबां रोंगौ नोंखौ उल्थासो बिदि सोंफिनो दा बिनि थाखायनो बानानै माखासे मानसिफ्रा अनेक फैयो ओमफ्राय थांफिनजोबो मा बुंनो खालामनो हायोबाथ' मोजां नाथाय खस्थ' दं मनज मुसाहारिया सोंदों आं भुटान थिम्फु बेरायनायनि मोनसे भिडिअ नायगौमोन मनज मुसाहारि नोंथां आङो नेक्स्ट इयारनिफ्राय इन्टारनेसनेल ट्रेभेल खालामनायनि मोनसे प्लेनिं खालामदों फार्स्ट ओरै खाथि जायनाखि बेखौ खालामग्रोगोन एसे उनावहाय नोंथांमोना नुलांबाय थागोन ओमफ्राय फुंखा ब्रह्मआ सोंदों आंखौ सानैबो गोसोथोयो सानैनाबो जब दं आरो आंनाबो जब दं सोर सासेखौ लानांगौ जाखो आंलाय गिभ मी साजेसन फुंखा ब्रह्म आंथ' बेखौ बुंनो हाला नोंथाङा बेफोरबायदिखौ लाब गुरुफोरनाव सोंनांगौ दे ओमफ्राय गपाल सरगयारिया सोंदों हेल' ब्र आंनि मोनसे सोंथि जोंनि बर'नि पपुलेसना आसामाव बेसेबां दङ 1.5 मिलियनआ BTC आवसो जाखो ना अल आसामाव जाखो गपाल सरगयारि नोंथां बे जानाखि नों दा गुगोलाव सार्च खालामा मोनगोन ना बर'फोरनि पपुलेसना बेसेबां बे जानाखि 15 लाखखौ देखायगोन बिसोरो खिन्थु जोंनि बर'फोरनिया बिनि बारासिन दं होननानै आं आन्दाज खालामदों आरो जोंनि बर' मानसिफोरखौ बेयो BTC एरियानिल' नङा जोंनि BTC एरियायाव बर'फ्रा 15 लाख दं अनजालु सरगयारिया सोंदों आदा आं नेटवार्क बिजनेस खालामगासिनो गाज्रि जागोन ना मोजां जागोन अनजालु सरगयारि नोंथाङा जुदि मोजां मावलांनो हायोबा नेटवार्क बिजनेसजोंबो गोबां माबानो हायो खिन्थु ओमफ्राय नेटवार्क जाबाय हिसाबै एसे मालायफोरजों लिंक लाजोबनायसो जायोना एसे मोजां जानांगौ आरो माखासे मोजाङानो जागोन नोंथां मोजां सेस्था खालामलायबाय थाबानो जाबाय गावबागाव माबा मोनसे प्रणब राभाया सोंदों आदा आं गुबुन हारिनिबाबो आं बर' हारिखौ जा मोजां मोनो आरो नोंनि भिडिअखौ नायबाय थायो थेंक इउ प्रणब राभा नोंथाङा जुदि बर' नङाब्लाबो गुबुन जाथि हिसाबैबाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय आरबि टिउटरा सोंदों आंना इउटुब चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनाया 2017 आवनोमोन नाथाय आं बेबायदि प्रफेसनेल खालामनो सानाखैमोन उनावहाय मानसिफोरनि गोबां चेनेलखौ नुनानै गोबां प्रफेसनेल खालामनो साननानै 2018नि जुलाइसोआव आंनि चेनेलखौ मनिटाइजेसननि थाखाय गुगोल एडसेन्सखौ एप्लाइबो खालामबायमोन नाथाय इउटुबनि रुल्स मथे एप्लाइ खालामनायनि साननैनिफ्रायनो 12 मान्थसनि गेजेराव 1K साबसक्राइबार आरो 4000 आवार्स नांगौ नाथाय आंना बेखौ कमप्लिट खालामनो हानाय जायासै आरोबाव आं बेखौ रिएप्लाइ खालामनो हागोन ना हाया आरबि टिउटर नोंथाङा जुदि बिदि जाबायब्ला चेनेलखौनो
नों गोदान खुलिनानै साबसिन जागोन गोदान इमेलजों खुलिनानै मोनसे गोदान चेनेल खालामनानै नोंथाङा गोदान भिडिअ आपल'ड खालामफिनबानो नों साक्सेसफुल जानो हागोन बेयो जानाखि इउटुबनि 12 मान्थस होननाय दंना बेनि गेजेराव जायाबाथाय मनिटाइजेसना जाखाया नोंथां ओमफ्राय दिनैनि कमेन्ट्सआ एसेनोसै आं बारा बुरजा कमेन्ट्स लाबासै जानाखि कमेन्ट्सफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबाखै नोंथांमोना दुखु मोननाङा गाज्रि मोननाङा माखासे कमेन्ट्सफोरनि रिप्लाइ खालामनो थाखाय मोनसे आलादा स्पेसिफिक भिडिअ खालामनांगौ जायो बेनि थाखायनो बाहाय डिटेल्स लाबोजोबजाया जानाखि बुस्थुआ गुसुं जायो बेखौ आं लाबोनाय जायो ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो लासै बिदिनो होलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोना जानाखि एखे कुइसन बेखौ गुबुनफोरनिजोंनो एखे जाबाय होननानै गोजोननाय लादो आंनिखौ होआखै होननानै नोंथांमोना दुखु मोननो होननानै आं मिजिंथिबाय आरो दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनोसै गोजोन्थों मोननिसिम बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामदो जाहाथे आंनि लेटेस्ट गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसना नोंनिसिम सहैनो हायो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो